फरायनाय हाबाफारियाव बाहागो लाना आङो मोजांखौनो मोनदों आङो जि HLC एग्जाम 2024 बे एग्जामाव आङो डिस्टिंक्शन मार्क 85% लानानै उथ्रिसार जानो हादों बे उथ्रिसार जानो हानायाव आंनि फोरोंगिरि टिचार मेम सार आंनि पेरेन्ट्स आरो इसोर गासैबो आंखौ सापर्ट खालामदों आंखौ हेफाजाब होदों बेखौ मोननो हानायसिम आरो सार मेममोना आंखौ बहुत हम भिजिट खालामदोंमोन हम भिजिट खालामनायाव आं जा डाउट दोङो बेफोरखौ सार मेममोना आंखौ फोरोंदोंमोन आरो इयुनाव मा जानो सानदों इयुनाव आङो सासे इन्जिनियार नङाबा प्रफेसर जानायनि सिमां दं एडमिसन आंनिया बरमा पाइनराव बे जोंनि मेट्रिक आनजादाव उथ्रिनायनि थाखाय सारमोना गोबां सापर्ट होदोंमोन दा आं जोबोद गोजोननाय मोनदों जिखिनि आं मार्क मोनखो बेजों आं गोजोननाय लाबाय आरो जिखिनि मार्क एक्सपेक्ट खालामदोंमोन बेखिनिखौ मोनासैबाबो आङो दा 10% मोननानै 80.17% मोननानै आं गोजोननाय थाबाय स' आंनि थांखिया दा जोंनि ओनसोलनि मादावनो मोजां साबसिन हामसिन डक्टर जानाय स' आङो दा आंनि एडमिसनखौ जोंनिनो बरमा पायनियर एकाडेमियाव लाबाय साबजेक्टआ जादों साइन्स स्ट्रिमनिनो फिजिक्स केमेस्ट्रि बाय'लजि मेथ्स इंलिश आरो अल्टारनेटिभ इंलिश बे आनजाद उथ्रिसारनायाव नोंथाङा सोरनिफ्राय सापर्ट मोनसिनो बांसिन सापर्टआथ' आंनि बिमा बिफानिफ्राय मोनदों आरो लोगोसे बे स्कुलनिनो जोंनि प्रिन्सिपाल सार आरो लोगोसे जोंनि आखान्थि फोरोंगिरि दैमालु कुमार सार रिना मेम अम्बिका मेमआबो आरो गोबां जोंनि ओनसोलनिनो गासैबो रायजो राजामोनाबो आंखौ सापर्ट खालामदों लोगोसे आखान्थि फोरोंगिरिफोराबो जोंखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय जोंनि सार मेममोना जोंनाव हम भिजिट खालामदों गावसोरनि बेसेन गोसा समखौ बावनानैबाबो जोंनियाव हम भिजिट खालामदों जोंखौ कन्टेक्ट लाबाय थादों माबोरै फरायनाय जादों माबोरै जायाखै बेखिनियानो लेंगुवेजआ जेबो मेटार नङा जेबो प्रब्लेमालाय ओरैनो फार्स्टआव जायो जानाया थेवबो उनाव सब मेनेज जालांजोबो आंबो गिबियाव प्रब्लेम मोनदोंमोन साइन्सआव प्रब्लेम मोनदोंमोन बुजिनायाव मेथ्सआव प्रब्लेम मोनदोंमोन ससियेलाव बुजिनायाव कनसेप्टखौ क्लियारबाबो बुजिनायाव बाहाय ओरैनो गोजौ गाहाय जादोंमोन आरो गासैबो लेंगुवेजआनो इंलिशआनो जा एसामिसआनो जा बड'आनो जा गासैबो लेंगुवेजआव स्टुडेन्टआ फरायनो हायो आरो बिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दान बान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMCनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन